खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा आरो सानै उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम साजा होनांगौ। लोगोसे सानै उन्दै जिनाहारि खालामजाग्रा हिनजावसा गथ'फोरनो साफायाव 5 लाख राङै अनसुंथाइ होनांगौ। बेनि अनगायैबो रुंसारि जानाय हिरण्मय खाख्लारिनि मुङै 20 लाख रां सरकारा गथायनांगौ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगां अदेबानि 16 मे खालि हिरण्मय खाख्लारि मुंनि सासे सेंग्रासाया हरखाबै रुंसारि जानो गोनां जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गवालपारा ओनसोलाव सानै उन्दै हिनजावसाफोरखौ माखासे दुथांफोरा जिनाहारि खालामना लामायाव गालांदोंमोन। जायखौ नोजोर बोनानै उन्दै हिनजावसानि बिदा हिरण्मय खाख्लारिया न'खराव सावरायनो थांनायावनो बिथांखौबो रेप खालामग्रा अदेबानि जिनाहारि खालामग्रा न'खरनि सोद्रोमाफोरा बुनानै हरनायाव हिरण्मय खाख्लारिया थांनाय 16 मे खालि हस्पिटालाव रुंसारि जानो गोनां जायो। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो सिरि जिरायनानै थायाखै। नंगौ, बेबायदिनो बिथांमोनहा थारैनो हिरण्मय खाख्लारि आरो सारै उन्दै हिनजावसाफोरा जिनाहारि खालामजानायनि थार बिजिरनाय मोननो थांखिजोंनो मैया क'क्राझार DC अफिसाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया थांनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि हाइकर्ट जों लोगोसे गुबुन जायगाफोराव थारैनो लाइजाम दैथायहरो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा लाइजामाव बेखौनो सरकारनिसिम अदेबानि मानगोनां गोजौ बिजिरसालिसिम बिथांमोनहा दाबि दैखांदों जे थारैनो रेप खालामग्रा आरो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो जिउ जोबजासिम साजा होनांगौ। बेनि अनगायैबो जिनाहारि खालामजानाय उन्दै हिनजावसा गथ'फोरनि थाखाय साफायाव 5 लाख राङै आरो रुंसारि जानाय हिरण्मय खाख्लारिनि मुङै 20 लाख रां होनांगौ होननानैबो बिथांमोना सरकारनिसिम दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बेनि अनगायैबो मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरनि हेंथायै गाबोन बेलासिनि 5 रिंगायाव क'क्राझार अदेबानि गासैबो जिल्लाफोराव मोनफा सोमावसारनाय अदेबानि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन। बेनि अनगायैबो 27 मेआव गवालपारायाव गोबांथार गेदेर गासैबो जिल्ला आफादफोरखौ लानानै मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावनायखौ मिथिनो मोनबावदों। धेकियाजुलिनि सिङाव थानाय राकसमारि पुलिसआ मैया गान्जाजों लोगोसे सानै सुबुंफोरखौ खानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ जे गान्जा अदेबानि फेग्रा मुवा फानग्रा फालांगिरिफोरा दायो जोंनि लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै गावबा गावनि रां आरजिनायनि थांखिजोंनो बेबायदि आयेन बेरेखा माखासे फेग्रा मुवाफोरखौ सम फानबोबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो आसाम पुलिसाबो दाब जायगायाव आयेन बेरेखायै फेग्रा मुवा फाननायफोरखौ हमबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव धेकियाजुलिनि सिङावनो थानाय राकसमारि पुलिसआ मनमहिनीपुर साहा बागाननिफ्राय गासै 20 किल'ग्राम आयेन बेरेखायै गान्जा फाननायखौ हमनो मोनो। लोगोसे बे हमनायाव सानै सुबुंफोरखौबो पुलिसआ खानो हायो होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि बे सानै आयेन बेरेखायै गान्जा फाननायजों हमजानो मोननाय सुबुंफोरा गुबैयै बिकी दास 28 बोसोर बैसोनि आरो आब्दुल मालेक 36 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनाय जादों। लोगोसेनो बे बाथ्राखौबो सोराङाव फैदों दि बे हमजानाय गान्जाफोरा गासै आथिखालनि हाथायाव 1 लाख रांनि जागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों। जिनाहारि खालामनाय दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम साजा होनांगौ। लोगोसे हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोराबो जिउ जोबजासिम साजा मोननांगौ। बेनि अनगायैबो हिरण्मय खाख्लारिनि न'खरनो गासै 20 लाख रां सरकारा गथायनानै होनांगौ। लोगोसे
बुथारग्रा अदेबानि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरा बोरै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हायाव थानो मोनदों बिथांनि सायाव बिजिरनांगौ आरो सरकारा थारैनो बिथांमोननि न'खौ होखारनांगौ। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिरण्मय खाख्लारिया दाखालि 16 मे खालि हरखाबै रुंसारि जानानै थाङो। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि थांनाय 3 मे खालि सानै उन्दै हिनजावसाफोरखौ माखासे दुथांफोरा बिहु फांसन नायखांनानै फैनायनि उनावनो जिनाहारि खालामदोंमोन। लोगोसे बिथां जिनाहारि खालामजानाय उन्दै गथ'साफोरा न'खराव खिन्थाहैनाय बायदियैनो थारैनो जिनाहारि खालामजाग्रानि बिदा अदेबानि हिरण्मय खाख्लारि बिथाङा दुथांफोरनि न'खराव थांनानै रायज्लायहैनो थांदोंमोन। नाथाय जिनाहारि खालामग्रा न'खरनि सोद्रोमाफोरा हिरण्मय खाख्लारिनि सायाव गोख्रों साजासो हरनाय जायो। अदेबानि देगारजों आरो उन सिगां जेनिफ्रायबो बुनानै हरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो हिरण्मय खाख्लारिया गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव बिथांखौ जिएनआरसि देहा फाहामसालियाव थांनाय 5 मेनिफ्रायनो फाहामथाय होबाय थानाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा हिरण्मय खाख्लारिया थांनाय 16 मे खालि हरखाबै रुंसारि जानानै थाङो। बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि माहारियारि गोबांथार आफादफोराबो बेबायदिनो हिरण्मय खाख्लारिनि सायाव मोजाङै थार बिजिरनाय मोननांगौखौ नोजोर बोनानै हिरण्मय खाख्लारिनि न'खराव थांनानै गोबां बाथ्रा सावरायलायहैनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैया बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि दैदेननायाव मोनसे हानजायाबो हिरण्मय खाख्लारिनि न'खराव थांनानै सावरायहैलाय जादों होननाबो मिथिनो मोनदों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां गाहाय नेहाथारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बुथारग्रा अदेबानि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरा थारैनो जिउ जोबजासिम साजा मोननांगौ आरो जाय जिनाहारि खालामग्रा बिसोरो दायो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हायावसो दङ। बिसोरो मारै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हायाव थानो मोनखो बेखौ सरकारा गोख्रों नायबिजिरनांगौ आरो बिसोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनिफ्राय होखारनांगौ होननानैबो बुंथिदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा सरकारनिसिम हिरण्मय खाख्लारिनि न'खरनिसिम गासै 20 लाख रां दान बान्था होनो थाखाय खावलायहरनायखौबो नुनो मोनबावदों।